खुलुमबाय लोगोफोर आं दायो दङ उदालगुरिनि डायमन्ड इंलिश स्कुलाव बेहायनो उदालगुरि खान्थालगुरिनि दैबानाजों एफेक्टेड जानाय विक्टिमाइज फेमिलिखौहाय दोननाय जादों बे स्कुलावनो दोनदों मादै नोंथाङा गामिनि खान्थालगुरि मालानिफ्राय फैदोंमोन बे दैबानाया माने जोंनि गलमया देरफैदों देरनानै ओमफ्राय उनाव जोंनियाव इदिबो फैयाखैमोन फैफेरामोनबो ओमफ्राय मा होनो बै मावरा बस्ति होननाया दालां बायदों ना मादों बेखौ खोनादों ओमफ्राय इयावनो फैनाय जाबाय आरो बे दैया जोंनि लामाजोंनो हाबबाय न'आव हाबफैबाय दायो नोंथांमोननि न'खरनि थासारिया जेबो गाज्रि ना ओरैनोथ' न'आव हाबाखै सिलाफोराव लोमबाय दैखरफोरा एसे लोमदों नोंथांमोननि बे न'खरनि मालफोरखौ दिहुनजोबनो हादों ना हायाखै एमानथ' इदि दिहुननाय जायाखै जानाया होमबाबो जों गावखौनो गाव रैखा खालामनो नागिरदों आरो माखासेखौ दिहुननो हाबाय आरो बोथुमना दोनबाय बोरमा अमाफोरखौ माखासे मुवाफोरा नस्थ' जादों नामा जादों माखासे बन आरो देबसि देबला इयो थानायखिनि बाहेरायाव थानाया गोजावलांबाय जि जोमा बिथोरावनो थादों बिथांमोनानो जाबाय दैबानाजों एफेक्टेड जानाय विक्टिमाइज न'खरफोर बिथांमोना दायो डायमन्ड इंलिश स्कुलाव दङ আপনার ঘরটো ক'ত হয় আমার ঘরটা কি বুলি কয় কঠালগুৰি ৰেলৱেৰ ওচৰত কঠালগুৰি না হয় পানী বহুত পানী ইমান পানী ভাঙি যাব লাগে ঘৰৰ ভিতৰত পানী ভৰি খুৰকি যায় আৰু ডাঙৰ ডাঙৰ খাল হৈ গৈছে ভৰি দিবই নোৱাৰি ইমান খুৰকি যায় ঘৰৰ মালবিলাক কেনেকৈ আনিছে এতিয়া অলপ অলপ আনিছোঁ আৰু বাকী আছে লেপ তুলি গাৰু এইবিলাক আছে খালি পিন্ধা উৰাখিনি লৈ আহিছোঁ আৰু मिथिनाय बादिब्ला बिथांमोना गावसोरनि न'खरनि माखासे मालफोरखौहाय लाबोनो हायाखै आरो माखासे मालफोरखौ लाबोनो हादों गोबां न'नि मालफोरा नष्ट जाबाय बिथांमोनहा नलबारी তাতে বানপানী হৈছে ন পুরা আপনার ঘরটি কেনেকৈ আছে সব পানী হৈ আছে সব পানী আৰু ঘৰৰ মালবিলাক ক'ত আছে এতিয়া ওলাব পৰা নাই ভাটি গৰুটো ৰাতি বানপানী হৈ মৰিলা সব নষ্ট হৈ গ'ল একোৱে থকা নাই কাগজ চাগজ চাউল টাউল সব গৈয়ে আছে গৰু এতিয়া উলিয়াই আনিল গৰু দুটামান ছাগলী সেয়া মুৰ্গী লৈছো 10টাৰ ভিতৰত এয়া 3টা মুৰ্গী বাচিলা মুৰ্গী মাত্ৰ বাচিছে কি কৰি খাৱা লোৱা কেনেকুৱা হ'ব ইয়াতে খিচুৰি খোৱালা খুৱাইছে ইয়াতে কৈ আছে ন सार बे दैबानाजों एफेक्टेड जानाय न'खरफोरखौ मा राहा लामा लानाय जादों दुखुनांथावना जों बुंनांगोन मानोना जेरैबायदि अखा बे अखानि गेजेरजों गोबां रायजो राजाफ्रा खस्थ' मोनदों नंखायनो जोङो मैयानिफ्राय जेरैबायदिहाय जोङो रायजोनि गेजेराव थांनानै एफेक्टेड दैबानाजों माने भुगिनांनाय न'खरफोरखौ जों बेसेबांसिम हायो माने सेफटि जायगायाव लाबोनानै दोनफैदों आरो बिथांमोनखौ रिलिफ होनायनि बेबस्था खालामगासिनो दङ आरो दिनैसिमबो जोङो माखासे गामिफ्राव ओरैबायदि गामिनि मानसिफ्रा बिफोराव गोलैना दङ माने लामाफ्रा बायफ्रुजोब्बाय दैया जेरै फैदों जेरैथिंबो दैबाना नों बबे मोनसेखौ सुफुंसांनो जों सिन्था खालामदों नंखायनो जोङो प्रशासननिफ्राय जेसेबांबायदि एडमिनिस्ट्रेटिभ जिबायदि मोनसे सार्भिस होनांगौ बिथांमोनाबो सेस्था खालामगासिनो दङ आंबो सासे माने बे दनसे समस्तिनि MCLA हिसाबै गोबां रायजोनि गेजेराव थांनानै रायजो राजाखौ जों कनसियास खालामदों जे गावनो एसे सेफ जानानै बोरैहाय गावनि माने धन सम्पतिजों लोगोसे गावनि जिउखौ बोरै रैखाथि खालामनो हागोन बिनि थाखाय जोङो रायजो राजाखौ एलार्ट खालामना होदों आरो दिनैसिमबो जोङो मोनथाम जायगायाव रिलिफ बानायगासिनो दङ आरो बिथांमोननि जिथु जानाय थानाय बे बेबस्थाखौ जों नाजागासिनो दङ आरो नंखायनो आरो जोंहा बे गलन रेडिया गोबां माने जोंनि बान्दोआ बायनायनि थाखाय जोंहा प्रटेक्सना गैया जादों नंखायनो गोबां बेफोर ओनसोलखौ जों बोरैहाय बासायनो हागोन बिनि थाखाय जों बे खैदिनमानाव बे साननै जाबाय जों दिनैसिमबो आरो मैया मोनानिफ्रायनो जों नाजागासिनो दं दिनैसिमबो जों मानसिफोरखौ जोङो दासिमबो जेरैबायदि मोनसे जायगायाव दोननांगौ बेसिम माने सेस्था खालामबाय थादों आरो गावबा गावनो कनसियास जानानै माखासे रायजो राजाफ्रा जथेस्थ' हेल्प खालामबाय थादों आरो सारनिसिम गोजोननाय थाबाय